Uh, अलंबार फिल्म प्रडाक्शन बे प्रडाक्शननि गेजेरजों जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुन दिहुननो आखायाव लादों। अलंबार फिल्म प्रडाक्शना जाहैबाय जों बयजोंबो मिथिजाखानाय जोंनि बर'नि सासे गागि फावखुंगुर लोगोसे सावथुन दिथागिरि प्रबिन गयारी बिथांनि बिथाङा देग्लाय बोसोराव जोंनि रायजो राजाफोरनो सिगाङाव जेरैहाय रंजानाय होबोदों बे थांखियैनो देग्लाय बोसोरावबो जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुननि गेजेरजों रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय आखायाव लादों। बेखौनो आसा खालामगोन जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना जोंनि बर' सावथुन मुलुग एबा जोंनि बर' हारिमुआव जाहाथे मोजां बिहोमा होलाङो आरो बेयो मोनसे जोंनि सम्पति जानानै थायो। आसा खालामदों जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना गासै रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। थारैनो बेखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो रायजो राजानि अनसायनाय बा सावथुनखौ लानानै? जोंनि बर' रायजो राजाफोरा बर' हारिमु एबा बर' सावथुनखौ अनसायबोबाय थानायखायनो दिनै जोंनि बर' सावथुना नैबे स्टेन्डार्डसिम सफैनो हाबाय, जेरावनाखि दिनै जोंनि बर' सावथुनफोरा गुबुन गुबुन हारिनि सावथुन एबा जोंनि खाथियाव थानाय एसामिस हारिनि सावथुनफोरजोंबो फेर फाथिनो हानाय जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन जिहेतु प्रबिन गयारी बिथाङा सासे एक्सपिरियेन्स गोनां सासे डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटार आरो सासे एक्टर, बे हिसाबै गुबुन गुबुन सावथुनफोरनिख्रुइ सिगाङाव जेसेबांखिनि सावथुन दिहुनलांबाय बेफोर सावथुनफोरनिख्रुइ साबसिन जागोन आरो रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। खारन रायजो राजाफ्रा आं दहाय बुंनाय बायदिनो खुनुदिन जोंनि बर' सावथुनखौ अनसायाबालासिनो थायाखै। अदेबानि सावथुनफ्रा आरोबाव रायजो राजाफोरजों गनायथाव जाबावोब्लाथाय साबसिन जायो। रायजो राजाफ्रा आबुङै जेब्ला गनायथि होगोन अब्लासो सावथुन दिहुननायनि जि खरसा बे खरसाखौ मोनफिननो हागोन। जोङो नुबोबाय थादों एबा जोङो मिथिगौ दे थांनायाव हमनानै ला जांख्रिथायनि थैसाम, बे जांख्रिथायनि थैसामा गोबां गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनमोन। खिन्थु गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनब्लाबो जिहेतु रायजो राजाफ्रा आबुङै बे सावथुनखौ गनायनानै लाबाय, एक्सेप्ट खालामबाय, बे हिसाबै जांख्रिथायनि थैसाम बे सावथुना दिनै जेसेबांखिनि खरस खालामदों बे खरसखौ मोनफिननो हादों। थिग बेबायदिनो नैबे जोहोलाव जांगिला सावथुनाबो रायजो राजाफोरजों अनसायजानाय मोनोब्ला निस्सय बेवहाय जों जेसेबांखिनि खरस खालामदों बेखौ मोनफिननायजों लोगोसे आरोबाव इयुनाव साबसिन हामसिन देरसिन बाजेटनि सावथुन खालामनांगौनि थाखाय कालेक्सनखौ खालामनो हागोन, बेखिनिखौनो आसा खालामो। नोंथांनि फारसेनिफ्राय एबार ओंखारगोन सावथुन? जोंनि बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटि जोंबो सावथुनखौ दिहुनबाय थायो। जेनेबा थांनायाव फैला MCLA मुंनि गांसे आबुं सावथुनखौ जोङो दिहुनदोंमोन। बे सावथुन दिहुननायनि थांखिया जाहैबाय जोंनि रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनांगौनि थाखाय दिहुनदोंमोन। देग्लाय जोङो सावरायबाय थानाय जादों हायनामुलि 8थि खोन्दो, बेखौ रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय जोङो माने दिहुननाय जागोन। ओमफ्राय जोङो स्क्रिप्टखौ माबायदि खालामनांगौ बेनि सायाव जोङो दाखालि जोंहा मेन्देला, दाब्ला आरो आं ज' लोगो नांनानै जों एसे सावरायनाय जादों। निस्सय इयुनाव जुदि समा जोंखौ थिनोब्ला रायजो राजाफ्रा हायनामुलि 8थि खोन्दोखौ बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिनिफ्राय नुनो मोनगोन। फैला MCLA आव माबायदि प्रफिट जादों नोंथां? फैला MCLA सावथुनखौ जोङो जिहेथु जोंनाव बर' सावथुन दिन्थिनाय होनबाथाय मोनसे सिजन बायदि दङ। आगष्ट सेप्तेम्बरनिफ्राय ओरैनो नभेम्बर डिसेम्बरसिम मोनसे बर' सावथुन दिन्थिनायनि सिजन हिसाबै दिनैनि दिनाव सोलियो होननानै बुंनांगोन। अदेबानि फैला MCLA सावथुनखौ जोङो नभेम्बरनि 12 थारिख खालिसो जोङो दिहुननो हादोंमोन। अब्लाबो बे सावथुना गासै 145था श' खालामनो हादों। आं बेखौनो बुंगोन, गोजोननाय फोरमायगोन रायजो राजाफोरनो जे सिजन जोबनायनि उनावबो रायजो राजाफ्रादि बेखौ अनसायनानै लादों, नायदों। थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा होननानैसो आङो बुंगोन। अलंबार फिल्म प्रडाक्शन बे प्रडाक्शननि गेजेरजों
जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुन दिहुननो आखायाव लादों। अलंबार फिल्म प्रडाक्शना जाहैबाय जों बयजोंबो मिथिजाखानाय जोंनि बर'नि सासे गागि फावखुंगुर लोगोसे सावथुन दिथागिरि प्रबिन गयारी बिथांनि बिथाङा देग्लाय बोसोराव जोंनि रायजो राजाफोरनो सिगाङाव जेरैहाय रंजानाय होबोदों बे थांखियैनो देग्लाय बोसोरावबो जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुननि गेजेरजों रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय आखायाव लादों। बेखौनो आसा खालामगोन जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना जोंनि बर' सावथुन मुलुग एबा जोंनि बर' हारिमुआव जाहाथे मोजां बिहोमा होलाङो आरो बेयो मोनसे जोंनि सम्पति जानानै थायो। आसा खालामदों जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना गासै रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। थारैनो बेखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो रायजो राजानि अनसायनाय बा बे सावथुनखौ लानानै? जोंनि बर' रायजो राजाफोरा बर' हारिमु एबा बर' सावथुनखौ अनसायबोबाय थानायखायनो दिनै जोंनि बर' सावथुना नैबे स्टेन्डार्डसिम सफैनो हाबाय, जेरावनाखि दिनै जोंनि बर' सावथुनफोरा गुबुन गुबुन हारिनि सावथुन एबा जोंनि खाथियाव थानाय एसामिस हारिनि सावथुनफोरजोंबो फेर फाथिनो हानाय जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन जिहेतु प्रबिन गयारी बिथाङा सासे एक्सपिरियेन्स गोनां सासे डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटार आरो सासे एक्टर, बे हिसाबै गुबुन गुबुन सावथुनफोरनिख्रुइ सिगाङाव जेसेबांखिनि सावथुन दिहुनलांबाय बेफोर सावथुनफोरनिख्रुइ साबसिन जागोन आरो रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। खारन रायजो राजाफ्रा आं दहाय बुंनाय बायदिनो खुनुदिन जोंनि बर' सावथुनखौ अनसायाबालासिनो थायाखै। अदेबानि सावथुनफ्रा आरोबाव रायजो राजाफोरजों गनायथाव जाबावोब्लाथाय साबसिन जायो। रायजो राजाफ्रा आबुङै जेब्ला गनायथि होगोन अब्लासो सावथुन दिहुननायनि जि खरसा बे खरसाखौ मोनफिननो हागोन। जोङो नुबोबाय थादों एबा जोङो मिथिगौ दे थांनायाव हमनानै ला जांख्रिथायनि थैसाम, बे जांख्रिथायनि थैसामा गोबां गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनमोन। खिन्थु गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनब्लाबो जिहेतु रायजो राजाफ्रा आबुङै बे सावथुनखौ गनायनानै लाबाय, एक्सेप्ट खालामबाय, बे हिसाबै जांख्रिथायनि थैसाम बे सावथुना दिनै जेसेबांखिनि खरस खालामदों बे खरसखौ मोनफिननो हादों। थिग बेबायदिनो नैबे जोहोलाव जांगिला सावथुनाबो रायजो राजाफोरजों अनसायजानाय मोनोब्ला निस्सय बेवहाय जों जेसेबांखिनि खरस खालामदों बेखौ मोनफिननायजों लोगोसे आरोबाव इयुनाव साबसिन हामसिन देरसिन बाजेटनि सावथुन खालामनांगौनि थाखाय कालेक्सनखौ खालामनो हागोन, बेखिनिखौनो आसा खालामो। नोंथांनि फारसेनिफ्राय एबार ओंखारगोन सावथुन? जोंनि बांबुला फिल्म प्रडाक्सन ससाइटि जोंबो सावथुनखौ दिहुनबाय थायो। जेनेबा थांनायाव फैला MCLA मुंनि गांसे आबुं सावथुनखौ जोङो दिहुनदोंमोन। बे सावथुन दिहुननायनि थांखिया जाहैबाय जोंनि रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनांगौनि थाखाय दिहुनदोंमोन। देग्लाय जोङो सावरायबाय थानाय जादों हायनामुलि 8थि खोन्दो, बेखौ रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय जोङो माने दिहुननाय जागोन। ओमफ्राय जोङो स्क्रिप्टखौ माबायदि खालामनांगौ बेनि सायाव जोङो दाखालि जोंहा मेन्देला, दाब्ला आरो आं ज' लोगो नांनानै जों एसे सावरायनाय जादों। निस्सय इयुनाव जुदि समा जोंखौ थिनोब्ला रायजो राजाफ्रा हायनामुलि 8थि खोन्दोखौ बांबुला फिल्म प्रडाक्सन ससाइटिनिफ्राय नुनो मोनगोन। फैला MCLA आव माबायदि प्रफिट जादों नोंथां? फैला MCLA सावथुनखौ जोङो जिहेथु जोंनाव बर' सावथुन दिन्थिनाय होनबाथाय मोनसे सिजन बायदि दङ। आगष्ट' सेप्तेम्बरनिफ्राय ओरैनो नभेम्बर डिसेम्बरसिम मोनसे बर' सावथुन दिन्थिनायनि सिजन हिसाबै दिनैनि दिनाव सोलियो होननानै बुंनांगोन। अदेबानि फैला MCLA सावथुनखौ जोङो नभेम्बरनि 12 थारिख खालिसो जोङो दिहुननो हादोंमोन। अब्लाबो बे सावथुना गासै 145टा श' खालामनो हादों। आं बेखौनो बुंगोन, गोजोननाय फोरमायगोन रायजो राजाफोरनो जे सिजन जोबनायनि उनावबो रायजो राजाफ्रादि बेखौ अनसायनानै लादों, नायदों। थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा होननानैसो आङो बुंगोन। क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों।
बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।